बिथांमोनाथ' जेबो होआखै थांनाय 17 बोसोराव साथा कम्बल आठुवा बिनि बादै बिथांमोना जेबो होआखै जायखौ 150 थाखानिखौ 800 थाखा बानायदों जायखौ माने ब्रिटेनिया बिस्कुटआ 10 रांनिखौ 45 राङाव फानदों बेथ' ओंखारजोब्बाय अडिटआव ओंखारजोब्बाय दा सोरखौबा सोंखारिनाया बे गावनि सभाबनि सायाव सोनारगोन दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ जों सनमान होयो बिथाङाबो आन्दलननिनो सासे संग्रामि नेतामोन बर' हारिखौ बिथाङा दैदेनबोदोंमोन नाथाय दिनै बिथाङा जाति भाबै दैदेननायाव सासे जाखांफुनाय बा जाफुंसारनाय सासे दैदेनगिरि नाथाय राजनितिक भाबै जेब्ला जोंनि ओनसोलखौ बा जोंनि रिजनखौ बिथाङा दैदेननो थाखाय खाबु मोनबाय बे राजनैतिक भाबै बिथाङा फेलार नेता जातिगत भाबै जाफुंसार जानो हागौ नाथाय राजनैतिक भाबै बिथाङा फेलार नेता दिनैनि तारिखआव बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' जातिखौ बुहुमनि गुबुन गुबुन जौगानाय जातिजों भारतनि गुबुन गुबुन जौगानाय ओनसोलजों जेरैबायदि कानेक्सन खालामबाय फोनांजाबबाय बेबायदि बिथाङा हायाखैमोन 4 बोसोर जायाखै फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 15 खालाराव जोंनि सरकारा 4 बोसोर जागोन 4 बोसोर जायै समावनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय सेन्ट्रेलनि गुबुन गुबुन बिफान जोंहा माखासे एनजिअफोर बिथांमोनजों कानेक्सन खालामना दिनै बड'लेण्ड सुपार 50 मिशन गड मिशन पिगारि मिशन सेरिकालचार मिशन हेन्डलुम मिशन डायरी मिशन बुंस' हायै माखासे मिशनफोरखौ जुगाजुग खालामबाय दा बेखौ हाग्रामा महिलारियाबो हायोमोन नाथाय बिथाङा राजनैतिक भाबै सासे फैलार सुबुं हिसाबै बिथाङा बेखौ हायाखिसै दा दिनै जोंनि प्रमद बर' बिथाङा बैफोरजों चेलेन्ज होनो हायाखै दिनै जों बुङो सासे बिटिआरनि इएमजों सासे बिटिआरनि एमसिएलएजों बै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव थानाय एमसिएलएफ्रा जुदि मोगा-मोगि जुदि सावरायोब्ला बिथांमोननियाव मा भिजन ओंखारगोन जोंनियाव मा भिजन ओंखारगोन दा बेखायनो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिथांनि भिजन बिथांनि डिजाइन बिथांनि मिशनखौ बिथाङा हमदांनो हायाखै जायखौ बिथाङा सा साज्रां नायनानै दिनै प्रमद बर' बिथाङा मूर्ख होननानै बुंदों बे जाबाय एकदम राजनैतिकनि बेयो जोबथानाय मोनसे भाषणसो बियो राजनैतिक भाबै एखेबारे डिप्रेसन जानानै बुंनाय बियो रावसो दा बेयो जेबो राव नङा जा रांहै जोङो बोसोराव मोनसे समष्टियाव 200 होमबा जोंहा 40 समष्टि होमबा बेसेबां जायो जोंहा मैगं फाननानै जाग्रा बा बायदिसिना फिसा फिसौ गला खालामनानै फाननानै जाग्रा बिथांमोननो जोङो 200 मोनसे समष्टियाव 200 8,000 सुबुंनो जोङो दायो बे अनसाय बिथांखि स्किमखौ जोङो होनाय जाबाय 35निबो बांसिन जोंहा इन्डिभिजुवेल अनसाय स्किम जोंनि बिटिआराव सोलिबाय थादों जोंथ' चेलेन्ज होदों बिथांमोना बुंनानै हो हाथाय बाजाराव जे हाग्रामा महिलारिया सरकार खुंनाय समाव 17 बोसोराव सोरनो मा इन्डिभिजुवेल होदों इन्डिभिजुवेल मा स्किम होदों दखानिफोरनो मा होदों फार्मासिस्टफोरनो मा होदों बा सोरबा फिसा फिसौ गला फाननानै जाग्रा बा मैगं फाननानै जाग्रा साहा दखान होग्रा बिथांमोननो मा होदों बिथांमोनाथ' जेबो होआखै थांनाय 17 बोसोराव साथा कम्बल आठुवा बिनि बादै बिथांमोना जेबो होआखै जायखौ 150 थाखानिखौ 800 थाखा बानायदों जायखौ माने ब्रिटेनिया बिस्कुटआ 10 रांनिखौ 45 राङाव फानदों बेथ' ओंखारजोब्बाय अडिटआव ओंखारजोब्बाय दा बेखायनो बिथांमोना बेफोरखौ थगायनो थाखाय बेफोर बदनामखौ खोबनो थाखाय बिथांमोना रायजोनि खाथियाव थांनो हाला नालाय हाथाय बाजाराव माने बुंलाबायदों बेथ' राजनिति खालामनायनि जेबो उद्देश्य नङा होननानै जों सानो राजनितिखौ बिथांमोना फोथांनो थाखाय नाजादों नाथाय मोनसे खोथा रायजो राजाफ्रा नायदों दिनैनि रायजो राजाफ्रा एसेबांबो जाम्बा नंला राजनैतिक भाबै एसे गोरों जाबाय मिसियर जाबोबाय जाय राजखान्थि हानजानि आखायाव जाय सरकारनि आखायाव जेबो एजेन्डा गैया हाबाफारि गैया बैबायदि राजखान्थि हानजा बा बेबायदि सरकारजों रायजो राजाफ्रा दानिया थाला दिनै जोंनि बिटिआर सरकारनि आखायाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जा बिटिआर सरकार सोलिबाय थादों बे बिटिआर सरकारनि आखायाव गोबां एजेन्डा दङ जोंहा सोलोंथाइखौ जों बोरै लांगोन बिनि जोंहा एजेन्डाया रेडि रांखान्थिखौ जों बोरै जौगाहोगोन बिनि एजेन्डाया जोंहा रेडि गेलेमु बिथिंखौ जों बोरै जौगाहोगोन बिनि एजेन्डाया रेडि मात्र दान मोनसे नेबाव बिटिआरनि गासिबो रायजो राजा बा गुबुन गुबुन हारिनि सुबुङा दान मोनसे नेबाव फैगोन 2025नि 1 जानुवारि खालि जोङो बिटिआराव थानाय जेसेबां हारिफोर दङ बिथांमोननि हारियारि जेंना
हारियारि जेंनानि सोमोन्दै गांसे लेखा जोङो दिहुननो नागिरदों। दा बेयाव नुगोन बेंगलि जाथिनि थाखाय मा जेंना दङ, गुरखाफोरनि थाखाय मा जेंना दङ, आदिबासिफोरनि थाखाय मा जेंना दङ आरो बे जेंनाफोरखौ लानानै जों बोरै सुस्रांनो नागिरदों जोंहा एजेन्डाया रेडि। दिनै बेनिखायनो बिटिआरआव थानाय 35 लाखनिबो बांसिन सुबुङा दिनै प्रमद बर' बिथांजों दङ, जोंजों दङ, बिटिआर सरकारजों दङ आरो फैबाय थानाय समावबो थालांबाय थागोन। दिनै बिटिआरआव जाबायदि खामानि मावदों जोङो, बिटिआरनि गासिबो दल संगठन, जातिगत आफाद, थुनलाइ आफाद, धोरोम आफाद गासैखौबो लानानै बिटिआरनि गाहाय खुंग्रि मानगोनां प्रमद बर' बिथाङा लिंहरनानै रायज्लायदों। गुरखाफोरनि समस्या मा दङ, गुरखाफोरखौ जाय दैदेनो, गुरखानि साहित्य सभा होन, जातीय आफाद होन, मा आफादा गुरखाखौ दैदेनो, बिथांमोनखौ लानानै बिथांमोननि मा जेंना दङ बेखौ रायज्लायदों। माइनरिटिफोरनि, मुस्लिमफोरनि मा जेंना दङ बिथांमोननि जातिफोरखौ लिंहरनानै रायज्लायदों। बेखिनि हाबाफारिखौथ' हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव खालामबोआखै। दा बेखायनो बेफोर हाबाफारिखौ नुनानै बिथांमोना आसरित जादों जे बोरै बेबायदि सानखांनो हाखो। दा बेखायनो जोंनि आखायाव एजेन्डा दङ, जोंनि आखायाव हाबाफारि दङ, जोंहा नोजोर दङ, थांखि दङ बड'लेण्ड ओनसोलखौ गोजौआव दैखांनो थाखाय। बड'लेण्डआव थानाय 35 लाख जनसाधारनखौ लानानै जोंहा गासैबो बिथिङाव जौगाहोनायनि खामानि मावनायनि जोंहा थांखि दङ आरो बेनिखायनो दिनै UPPLजों जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा लोब फैदों।